बिसिबां मिसा खोथा बुङो बिनि थेबगांगां रावखौ नोंथाङा खोनासंबाय थानोसै प्रमद बर'आ जेनगोन बे खाथां नै मार्च मासाव थेबगांगां बुंनायबा मिया टिभियाव होदों UPPL बे 3 बोसोराव मा मावदों बिनि सेथा पत्र दिहुनगोन हाग्रामाया 15 बोसोर सासन खालामनानै मा मावदों बिनि डाबल बाबा जों जे 3 बोसोराव खामानि मावदों बिनि सेथा पत्र दिहुनलायनो किन्तु प्रमद बर'आ दिनै बिटिआर सक्ति खालामनानै जोंनो मा होखो बिजेपिजों सिथाबनानै दिनै बेखिनि पावारखौबो दिनै फोजोबनानै लाबाय बै समाव हाग्रामा माने टेक्स टुक्स थांनानै सालायदोंमोन ना दिनै बेखौबो माने हरजोब्बाय बियो दिनै बेथन होनो हादोंमोन बै समाव हाग्रामाया दिनै बे बेथन होनो हाया बे हिसाबै गासिबो स्टेट गभर्नमेन्टआनो दिनै सालायजोबो जेबो गैया नोङो बे सेंसननि थाखाय दिनै बे डिसिनावसो खुलुमहैनांगौ बिसोरो हिमन्त बिश्व शर्मा बेखौ एप्रुभ खालामनानै हरगोन अब्लासो जों मोनो दा नोंखायनो आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायबाय नोंथांमोना BPF दलनि मोनसे सेन्टिमेन्ट स्पिरिट लानानै पावारखौ लाबोफिननांगौनि खाथियाव नोंथांमोनहा मोजाङै गोख्रोङै ज'यै मावलांदो दा इयुथ फर्सखौ आं खावलायनो सानदों इयुथ फर्स नङाबा खुनु दल एबा समाज बा संगठना गावनि थांखि बादियै मावफुंनो हाया इयुथ फर्सखौ लानानैसो बे दला बे संगठना मावफुंनो हायो ओंखायनो इयुथ फर्स बिथांमोनहा नोंथांमोना जागरन जादो जेरावबो माने एरियायाव हाबदो समफोरखौ लादो पेरेन्ट बडिफोरखौ लानानै दाब दाब जायगायाव नोंथांमोनहा मिटिं खालामनानै रायजोफोरखौ जागरन खालामदो जे एइबार भटखौ सोरनो होनांगौ UPPLनो होनो ना BPFनो होनो UPPLआ मा मावखो आरो BPFआ मा मावबोदोंमोन बेफोर पार्थक्यफोरखौ बुंनानै रायजोफोरनि गोसो सिङाव मोनसे सेन्टिमेन्टखौ लाबोफिननानै एइबार जों भटखौ BPFनो होहोनायनि माने बेबस्थाखौ जोङो खालामनांगोन आरो बिनि थाखाय खामानि मावनांगोन महिलाफोरखौ आङो खावलायो महिलाफोरखौ जागरन खालामदो जागरन जाबोदो दिनै प्रत्येक राजनितिक दलानो महिलाफोरनि सायाव मेगन होयो मानो महिलाफ्रा जाहैबाय सरल सजा फोथायनाय दङ बिसोर जेखौ बुङो बेखौनो थि लायो बेखायनो भट बेंक हिसाबै दिनै महिलाफोरखौ आखायाव लानो थाखाय दिनै प्रतिथ' माने पलिटिकेल पार्टियानो नाजागासिनो दङ जेरै BJPआ दिनै नंखाय आसनि माने डिक्लेयार होयो माबा लाखपति बायदौ माबा बिफां गायनाय सेल्फ हेल्प ग्रुप अरुण'दय आसनि माबा माबि होनानै एखेबारे महिलाफोरखौ लाजोबनो थाखाय बिसोर सेस्था खालामगासिनो दङ थ्रेटिनिंबो होयो जोंनो भट होआबा बे माने अरुण'दय आसनिखौ मोना दानगोन बा बिफां गायनाय फैसाखौ मोना बा जिखुनु मोनसे लाखपति बायदिनि मा स्किम दङ बेफोरखौ मोना बेफोरबायदि CSOखौ खालामो UPPLनि मानसिया बा BJPनि मानसिया दा बे हिसाबै महिलाखौ बिथांमोना जागरन खालामनानै भट बेंक हिसाबै दिनै राजनैतिक भाबै दैदेननो नाजागासिनो दङ दा नोंखायनो होनदों आङो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों जे दाखालि पार्लियामेन्टआव प्रियंका गान्धीआ बुंदों जे BJPआ जे महिलाफोरनो जे माबा मा होनो 33% माने खथा होनो नागिरदोंमोन पलिटिकेल माने माबायावहाय मा होनो राजनितिक खथाय माबायाव दाबि दावायाव जेनेबा MLA MP बा ग्रासरुट लेभेलनि बेफोरबायदि चेयारमेन माबा माबि 10 बोसोर जाखांनायनि उनाव मानो मावनो हायाखै मा मावखो BJPआलाय खालि गान्धी परियालखौल' दिनै पार्लियामेन्टआव माने 45 घन्टा माने रायो जवाहरलाल नेहरूखौ रायो दा बेफोरबायदि माबाजोंनो बाथ्राजोंनो बियो सोंदों जे महिलाफोरनो बेबादि राजनैतिक स्कप होनो नागिरनायाथ' पार्लियामेन्टआव बिल लाबोबायमोन खिन्थु दिनैसिम मानो जायाखै BJPनिफ्राय बुंदों जे जों बेखौ खालामसिगोन होननानै खालामसिगोनबा मानो 10 बोसोर जालांखो मानो खालामाखै हयथ' खुब समाव बे जानानै फैगोन दा बे हिसाबै दिनै जानानै फैयोबा नोंथांमोनानो बे BTCआव MCLAबो मोनगोन BCDCनि चेयारमेनबो मोनगोन मेम्बारबो मोनगोन आरो विधानसभा MLAनिबो खथा मोनगोन महिलाफोरनो दा बे हिसाबै नोंथांमोना जागरन जादो
बर' आइजोफोरखौ बर' जनसाधारनफोरखौ राजनैतिक भाबै जागरण खालामनायाव नोंथांमोनाबो गोख्रों भाबै भूमिका लादो नोंथांमोनाबो सोलोंदो राजनितिकआ मा जिनिस बेजों मा फैयो मा जायो मा जाया बेफोरखौ सोलोंदो खोथा बाथ्रा बुंनाय माबानाय दिनै UPPLनि माखासे आइजोफ्रा बिराद थेव थेव बुङो जोंनाबो बे BPFनि आइजोफ्रा बे रोखोमनि राफोद जानांगोन प्रियंका गान्धीमोन बादि राफोद जानांगोन मानो हाया जानो फानो नोंथांमोनलाय दिनैथ' नोंथांमोनहा बे महिला आफादावथ' नोंथांमोनहा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जादोंना जथेस्थ' स्कप मोनबाय खोथा बाथ्रा बुंनायनि रायजोफोरनि गेजेराव गावखौनो दानायनि मोनसे स्कप मोनबाय नोंथांमोनहा राजनैतिक भाबै दा बे हिसाबै आइजोफ्राबो महिलाफ्राबो जाहाथे गामि गामि हाबनानै महिलाफोरखौ मोनसे जागरण लाबोनानै BPF दलनि फारसेनो माने ज' खालामनो थाखाय नोंथांमोनहा नाजादो आरो मोनसे खोथाखौ आङो समाया बारा गैला मोनसे खोथाखौ आङो बुंदों जे गावजों गाव माने समालोचना खालामनो नांला गावजों गाव समालोचना खालामनो नांला रायखुमालायनो नांला ज' जानांगौ ज'यै खामानि मावनांगौ लिडारफोरनि सायाव नोंथांमोना समालोचना खालामनो नांला जोंनि पार्टी हाइकमान्डआनो जा बा सोरबानो जा बेफोरबायदि जोङो गावजों गाव रायखुमालायनो नांला पार्टीयाव मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंलांनो सानदों जे पार्टीयाव मोनसे माने मा होनो बेखौ मोनसे पलिसि थायो बे पलिसिखौ गाहाय लेभेलाव कुनुदिन मिथिहोआ बेखौ हाइकमान्डआसो हयथ' सासे सानैनि गेजेराव डिसकासन खालामनानै पार्टीखौ दैदेनलांनाय जायो आरो बे पलिसियानो जाहैबाय खुब सेक्रेट बे जाहैबाय गुप्त खोथा गावसिनि बे पलिसि मथे पार्टीखौ दैदेनलांनानै समायाव जुदि जोङो बिनि फिथाइखौ मोनोबासो जोङो बेखौ अनुभब खालामनो हायो दा बेखायनो नोंथांमोना खुनु दैदेनगिरिफोरनि सायाव नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बा जोंनि नेताफोरनि सायाव नोंथांमोनहा खुनुदिन माने समालोचनाखौ लाबोनो नाङा बेबादि समालोचना लाबोयोबा बेबादि गाज्रि मोनलायलायोबा जोंनि गेजेराव माने खौसेथिया बिघ्नित जायो ओंखायनो नोंथांमोना बेबादिखौ खालामनो नाङा आं बेखौनो खावलायबाय इउथआनो जा पेरेडआनो जा महिलायानो जा BSUआनो जा खुनुदिन समालोचना लाबोनो नाङा जोंनि पार्टी हाइकमान्डनि सायाव बा दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो भरसा लानांगौ आत्मबिश्वास लानांगौ जे सिद्धान्त लादों बे माने जोंनि पार्टीनि थाखायनो मोजां आरो रायजो राजानि थाखायनो मोजां बे खोथाखौसो जोङो साननानै जोङो बिथांमोननि पलिसि मथे बिथोन मथे नोंथांमोनहा ग्रासरुट लेभेलाव बा गामियाव खामानिखौ मावलांनो सेस्था खालामनांगौ दा बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय जोबथारनायाव आङो बेखौनो नोंथांमोनखौ अनुरद खालामबाय जे खुनुदिन जों जेनफेराखै प्रमद बर'आ जेनगोन बे खाथां नै मार्च मासाव खेबखांगोन बुंनायबा मिया टिभियाव होदों माने UPPLआ बे 3 बोसोराव मा मावदों बिनि सेथ' पत्र दिहुनगोन हाग्रामाया 15 बोसोर सासन खालामनानै मा मावदों बिनि डाबल बाबा जों जे 3 बोसोराव खामानि मावदों बिनि सेथ' पत्र दिहुनलायनो इसिबां मिसा खोथा बुङो दा बिनि खेबखांगोन रावखौ नोंथांमोना खोनासंबाय थानोसै दा ओंखायनो नोंथांमोनहा जोबथारनायाव आं बेखौनो खावलायबाय जे खुनु खोथा गैया माने एबार माने बे प्रमद बर'खौ फैगौ BTC परिषदनि इलेक्सनाव बेखौ फेजेननानै गौराङाव फोजावहरनांगौ बेखौल' गोसोआव लानानै नोंथांमोनहा गाबोननिफ्रायनो जाहाथे लैहोर लैहोर पार्टीनि खामानिफोरखौ मावदो जगाजग लादो गामिनि मानसिफोरजों हिनजावफोरजोंनो जा हौवाफोरजोंनो जा आरो जोंनि ब्लक कमिटिफोरखौबो जाहाथे माने नोंथांमोनहाबो जिरायालाबानो मा बिथोन हरा बेखौबो दोनथ'नानै नोंथांमोना खामानि मावदो दस्राफ्रा हाबग्लुंजोब्बाय दा नोंखायनो जोबथारनायाव आं मोनसे बुंनो सानबाय जे वाटारलु जुद्धआव नेपलियना ब्रिटिशजों जेनदों बियो गावनि सैन्यफोरखौ थिग समाव लांनो हायाखै हयथ' बाहाय ओरैनो माखासे सैन्य दङमोन खिन्थु ब्रिटिशआ बिनि सिगां फैनानै बेसोरखौ तेज नेस खालामनानै फेजेनदों आरो बेनिफ्राय नेपलियना थांनानै ब्रिटिशखौ फेजेननो हायासै इटालियाथ' ब्रिटिशनि सिङाव थाहैबाय दा जोंना बे समाय मथे खामानि मावाबा खिन्थु बिपद जागोन
मिथिबाय समय मथे जों थांनांगोन बेनि उनावसो जुदि अखा हाखांनायनि उनावसो कफि हेबनो नागिरोब्ला बे जानाय नङा ओंखायनो आङो ब्लक कमिटिखौबो खावलायनाय जाहैबाय जे माब्ला बिथोन हरो हरा बे बेलेग खोथा खिन्थु नोंथांमोननि दायित्वखौ गावनि ब्लक लेभेलाव नोंथांमोननि कर्मिफोरखौ लानानै गामि सिङाव हाबनायनि बेबस्थाखौ लादो मेल मिटिं खालामनायनि बेबस्थाखौ लादो पकेट डिसकासन बा सेंग्रा हान्जा हाबबाय बेबायदिनो फिसा फिसा माने डिसकासन खालामनायनि बेबस्थाखौ खालामो इयुथ पर्ट माने इयुथफोरबा आं बेखौनो खावलायबाय बुंनानै ओंखायनो जोङो समायनि सिगां जेरैबो माने एडभान्स जानांगौ खामानि मावनाया अब्लासो जों साक्सेसफुल जायो बेखौ गोसोआव लादो समय मथे खामानि मावनो हायाबा जों फैलर समायनि थिखिनिया सिगांसो उनजों नङा आं ओंखायनो बेखिनि खोथाखौ बुंनानै आंनि फंनैसो बुंनायखौ बेहायनो फोजोबनाय जाहैबाय।